Party Islam thank you very much for this beautiful dance, the Party Islam dance that you have performed. Now we move on with the speech from the chairperson. So I request Honorable Chairperson, Dr. Surat Nazari sir, the President of Bodo Celebrities to proceed for his speech. बिथांखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय मासिगिरिनिफ्राय खावलायहरनाय जाबाय. गिबियाव आङो बयनोबो आंनि मानिनाय सिबिनायखौ जासियो. Respected invited dignitaries and the honorables. On this auspicious occasion of Soldier of Humanity Award ceremony, I want just to recount our ancient prestige of the Bodo people. Dan godo-godoनि बाथ्रा माखासे रायखांनो लुबैदों. जि जिनिसा जोंनि उन जोलैफोरनि थाखाय गोनांथि दं. आबौ आजौआ जोंनो माखासे ओरैबायदि सम्पत्ति होलांदों. बे सम्पत्तिनि सोमोन्दै जों बारा बाथ्रा मिथिया. आरो आजौ होननानै बुङोब्ला आंनि आबौनि फिसाखौ बुङाखै आङो. बे बर' जाथियारि बेसेबां गोजाम समनिफ्राय जेसेबां जोंनि माने गिबि जोहोलावफोर दंमोन, जोंनि बिबैफोर इयुननि बिबैफोर दंमोन. आं बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोनहा बुजिनो हाथाव रोखोमै आङो सायख'नानै लादों. बे जाबाय जोंनाव दा जेसेबां गुन दं, मोजां गुननि बाथ्राखौ होनदों, गाज्रि गुननि बाथ्राखौ होनाखै. बे जोंनिया आबै आजौफ्रानो खालामनाय, जों बिथांमोननिफ्राय मोननाय. मानो होनबा थैया बोहैबाय थायो, जेनेरेसन टु जेनेरेसन फैयाबो. ओंखायनो जोंनि आबै आबौनि थैयाबो दाबो जोंनाव दं. आरो बेखौनो संस्कार, बेखौनो इनस्टिंक्ट होननानै बुङो. दा मिथियानो जों मा जिनिस मोनो. जोङो बिदि साननानै नायबा जों नुनो मोनो. गिबियाव जों जे इसोरखौ मोजां मोनो, इसोरखौ एंगारनो हाया. बेयाव जोंनाव जोंनि बाथौनि गेजेरावनो जों मोनदों, जोंनि धोरोमनि गेजेरजों मोनदों. जोङो शास्त्र रायो जे जोङो अबंलावरिखौ एंगारनो हाया. आफा बाथौ बोराइखौ जों एंगारनो हाया. आफाया थैलांबाय, गोथैसालियाव गारहैबाय. आइया थैलांबाय, बेखौबो गोथैसालियाव बयखौबो जों गोथैसालियाव गारहैबाय. नाथाय आफा जोंखौ गारहैयाखै, जोंखौ नागारनो हायाखै. इसोरा अरायबो जोंजों दंखायो. जों बर' हारियारि धोरोम सुला, धर्म प्राण, बे जिनिसखौ जोंनि गोदो गोदायनि आबै आबौआनो जोंनो फोरोंलांगासिनो दं. बे जादों जोंनि सम्पत्ति. एक नम्बर सम्पत्ति बे इसोरखौ फोथायनानै थाबाय थानाया. दा बे गुनाबो निस्सय जुदि जोंनि आबै आबौखौ फोरोंलांदोंबा जोंनावबो मोनदांनो हायाखैब्लाबो जोंनाव बियो जोंनि थैयाव दङ. आरो बेनिफ्राय नैथियाव आं बुंनो सानदों जे बे लेजेन्डारि जुगाव, बै एपिक महाकाब्यनि जुगाव, जेखौ जों रामायण महाभारत होनना बुङो, बे समावबो जों रायजो जादोंमोन. बे समाव जों दंमोन, जोंनि आबै आबौआ.
जोंखौ मा फोरोंलांदों जोंखौ दावहारु खालामनानै गालांदों समायखिरा लानायाव थिग खालामनाय खौनो जों गावनि समायखिरा थाखाय दोरोङै बेबादि धरनि जोंनो फोरोंलांदों आरो बे गुनखौ जों दाबो नुनो मोनो बे जादों जोंनि बिराद गिदिर सम्पत्ति बिनि उनाव फैदों जोंहा बे बौद्धन कनफेडारेसन बौद्धनफोर जानानै जों रायजो खुंदोंमोन बुद्धदेबनि दिनाव आरो बिनि उनाव बे समाव जोंहा मा दंमोन डेम'क्रेटिक स्पिरिटखौ जों फैबाय नोंथांमोना मिथिगौ बे बौद्धन कनफेडारेसननि समाव मुख्य साम्राज्य जादोंमोन बे समाव जोङो दानि बायदि काउन्सिल खुंनाय जे डेम'क्रेटिक भट लालायनानै खन्द'खन्द'नानै जोङो डेलिगेट खालामनानै जोङो रायजो खुंबोदोंमोन आरो बे स्पिरिटआ दाबो जोंनाव दङ बे जादों जोंनि सम्पत्ति डेम'क्रेटिक स्पिरिटआ दाबो जोंनाव दं आरो बे जोंनि सम्पत्ति आरो बेखौ जोंनि आबै आबौमोनहानो खालामदों आरो बेनिफ्राय मोजाङै साननानै नायबा जों नुनो मोनो जे जोंनि दानि जोलैफ्रादि आजां दाबो मोसानायखौ मोजां मोनो एबा मोसानायखौ रोंगौ दामनाय देनायखौ रोंगौ आर्ट एन्ड कालचार बे जिनिसखौ जों बबेनिफ्राय मोनदों जों बान राजानिफ्राय मोनबोदों बेखौ लानानै गोलाव बाथ्रा दङ उषा रानिया लानानै गाव श्रीकृष्ण थांबाबो बेखौ लांफानाय बाथ्रा दा अब्ला बे जोंनि जे आर्टिस्टिक जे कालचार जोंनि सायाव दं बेबो आबै आबौआनो गालांखानाय बेबो जोंनि सायाव फैनांगोन बे सम्पत्तियाव हस्पिटालिटिनि खोथायाव जों दिनैहाय गेदेमा रोंगौ आर'नाइ होनानै इन्दि सि गानहोनानै जों बिथांमोनखौ बरायदों बे हस्पिटालिटि जिनिसखौ जों बांद्राय बै समावनो जेब्ला भास्करमोनहा दङमोन बे समावनो इंलेन्डखौ जों हालारि नायबिजिरजों बरायनानै बै समावनो जोंनि आबै आबौआ जोंखौ फोरोंलांखायो दा बेफोरबायदि जिनिसा जोंनाव दं जों मोनदांनो हायाखै आरो बेखौ जों फोजाखांफिननो रोंबा we are also now most civilized race even today जों दाबो सभ्य जों दाबो संस्कृतिबान बे खोथाखौ जों आरो दिनैहाय बुंनो सानदों जिहेतु बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि खोथाखौ लानानै दिनै सार्जार दिवसखौ जोङो दिनै एवार्डखौ जों बिथांनि सोमोन्दै जों बेखौनो बुंदों जेब्लानाखि 20th सेन्चुरिया जोबथारदोंमोन नंगौ जों दिनै थांनानै थानायनि थाखाय नाना रोखोम जों जुजिदोंमोन नाथाय जोङो जेरैबो आन्दायदोंमोन नाथाय with singular promise उपेन्द्र ब्रह्मआ लिड खालामनानै मोनसे जिनिसखौ हासिल खालामनांदों जे जोंनि बे डेम'क्रेटिक आरो रियेल स्पिरिटजों जोंनि आन्दलननि गेजेरजों इउनिटिनि गेजेरजों जोंनो मोनसे स्टेटास लानाय जोंनो राजनैतिक पलिटिकेल स्टेटासखौ जोंनो होफिनदों दा बे हिसाबै बिथाङा जोंनि थांनानै थानायनि लामाखौ गोदानै होफिननाय बायदि जादों जायनि थाखाय जोंनि उन जोलैफ्रा दिनै जेनेबा जोंहा गोमाखाबायमोन जेरैबो बे गोमानायखौ बिथाङा मोनसे राहा खालामनानै मोनसे गेटवे होलांदों मोनसे लामा दिन्थिलांदों हिसाबै दिनैनि जेनेरेसना बिथांखौ फादार अफ दि बड'स होननानै आरो बे थुलुंगा रायजो